गिबिसिनथारावनो आंनि बे भिडिअखौ नायग्रा आरो खोनासंग्रा साफ्रोमनोबो आंनि गोसो गोरबोनि अननाय सिबिनायजों लोगोसे ख्रिस्ट' जिसुनि गोजोननायखौ बयनोबो हरग्रोनाय जाबाय। आं दिनै ज'हननि लिरनाय 14:4 बे जाबाय जन चैप्टार 14 verse 6 आव थानाय जिसु ख्रिस्ट'नि बुंनाय बाथ्राखौ लानानै आङो नोंथांमोनजों सावरायनो थाखाय थामथिम जादों। बेयाव जिसुआबो बेबादि गावखौ बुंना लादों, आंनो लामा, नंगौ आरो गोथाङा। आंखौ नागारनानै रावबो आफानियाव सहैथारा। बे जाबाय जिउनि लामा, सैथो आरो नंगौनि लामा आरो गोथां जिउनि बिगोमाया जिसु ख्रिस्ट'आनो। जिसु ख्रिस्ट'खौ नागारनानै रावबो सोरगोआव आफानियाव सैया, माने सोरगोआव सैनाय नङा। जिसु ख्रिस्ट'आ बेखौनो बुंनो थाखाय हास्थायदों। दा बुहुमाव नायोब्ला जों गोबां मानसिफोर बे सोरगोआव थांनाय लामाखौहाय मोननो हायाखै, मिथियाखै, नुवाखै, खोनायाखै। गोबां मानसिफ्रा बेबादिनो धोरोम गुरु जानानैहाय गोजोननायखौ नागिरदों, बेनिफ्राय सोरगोनि लामाखौ नागिरदों, गोथां जिउखौ नागिरदों, नाथाय नागिरब्लाबो मोननो हायाखै। खायसे खायसे धोरोम गुरुफ्रा बे लामाखौ मोननोनो, बे सान्थिखौ मोननोनो आरो जोबनो गैयै गोथां जिउखौ मोननोनो हाग्रा गेजेरफ्राव थांनानैहाय तपस्या खालामदों। हाजोफ्राव थांनानै दंफां सायख्लुमनि सिङावहाय गावखौ सै होनानैहाय तपस्या खालामदों। नाथाय बे गोथांनि लामाखौ मोननो हायाखै, सैथोखौ मोननो हायाखै, जोबनो गैयै गोथां जिउखौ मोननो हायाखै। बेबादिनो बुहुमाव गोबां मानसिफोर दङ, बे सोरगोनि लामाखौ नागिरनानैनो रोखोम रोखोमै नाम लानानै खुलुमदों, नागिरदों। जेरै खायसे मानसिफ्रा दैमा दैसाखौ खुलुमदों, खायसे मानसिफ्रा सान अखाफोरखौ खुलुमदों, खायसे मानसिफ्रा मिथिंगायारि, बे जाबाय बिफां लाइफांफोरखौ खुलुमदों, खायसे मानसिफ्रा गेदेर अन्थाइखौ खुलुमदों, खायसे मानसिफ्रा जिब जुनारखौ खुलुमदों आरो खायसे खायसेया बुरजा आखाइ थानाय मुर्ति दानानै खुलुमदों आरो बेबादिनो खायसे खायसेया बुरजा खर' थानाय मुर्ति दानानै खुलुमदों। नाथाय सोरगोनि लामाखौ मोननो हादों ने? गोजोननाय एबा सान्थिखौ मोननो हादों ने? एबा जोबनो गैयै गोथां जिउखौ मोननो हादों ने? रावबो सोरगोनि बे लामाखौ मोननो हायाखै, गोजोननायखौ मोननो हायाखै, जोबनो गैयै गोथां जिउखौ मोननो हायाखै। मानोना जिसुआ बुंबाय, आंनो लामा, नंगौ आरो गोथाङा। बिनिखायनो जेरावखिया नागिरना बुहुमनि मानसिया रावबो सोरगोनि लामाखौ मोननो हायाखै, खोथानोबो रोङाखै, गोजोननायखौबो मोननो हायाखै आरो गोजोननायखौ दिन्थिनोबो हायाखै, फोरोंनोबो हायाखै। आरो जिउनि मालिकआ सोर, गोथाङा सोर, बेखौबो मोननो हायाखै, नुवाखै, मिथियाखै। बिनिखायनो खोथानो हायाखै। सासेल' बेक्ति, बेनो जाबाय जिसु ख्रिस्ट'। बे जिसु ख्रिस्ट'आनोल' आंनो लामा, आंनो नंगौ एबा गोथाङा आरो जिउआ आंनो। जिसु ख्रिस्ट'आ बुंनानै लानो हादों। मानोना बियो सोरगोनिफ्राय इसोरजों थिनहरजानाय, बुहुमावहाय खामिनाय पापि मानसिफोरखौहाय बायख'नो थाखाय थिनहरजानाय सासेल' बेक्ति, बेनो जाबाय जिसु ख्रिस्ट'। बियो गावनो बुंना लाबाय, आंनो लामा। बे लामाया जाबाय सोरगोआव थांनाय लामा। आंनो सैथो एबा नंगौआ, जिसु ख्रिस्ट'ल' सैथो आरो नंगौआ। आरो जिउनि बिगोमा एबा जिउ जोबनो गैयै गोथां जिउनि मालिकआ जिसु ख्रिस्ट'आनोल'। दा
बे बाथ्राजों जिसु ख्रिस्टआ जोंनो बेखौनो खोन्थादों जिसु ख्रिस्टखौ नागारनानैहाय रावजोंबो सोरगोआव थांनो हानाय बेबस्था गैया। जाय मानसिया जिसु ख्रिस्टखौ इसोरनि फिसा बियो आंनि पापनि थाखाय क्रुसावहाय दोगथाब जाबाय फब जाबाय बियो सानथामाव सिखांफिनजाबाय होननानै फोथायो बे मानसियाल' सोरगोआव सहैगोन जोबनो गैयै गोथां जिउखौ मोननो हागोन आरो गोजोननाया बिनियावल' थागोन। बिनिखायनो आं दिनै गावखौ आरो फोथायारि साफ्रोमखौबो जायफ्रा जिसु ख्रिस्टखौ फोथायो बे साफ्रोमखौबो लानानै देरगायो आरो देरगादों। मानोना जों गोथां इसोरनि फिसा गोथां जिसु ख्रिस्टखौ जों फोथायो आरो जोबनो गैयै गोथां जिउआ जिसु ख्रिस्टनियाव सोरगोआव थांनाय लामायाव बेनोल' आरो नंगौ आरो सैथो गोजोननाया बे जिसुआनोल'। बेखौ नागारनानै जों रावबो धोरोम गुरुफ्रा खोथानो रोङाखै सोरगोनि लामाखौ गोजोननायनि बाथ्राखौ जोबनो गैयै गोथां जिउ एबा जिउनि बिगोमानि बाथ्राखौहाय खोथानो रोङाखै। मानोना बियो रावनियावबो गुबुननियाव गैया जिसु ख्रिस्टनियावल'। बेनिखायनो बुहुमनि रावबो खोथानो हायाखै। नाथाय जायफ्रा जिसुखौ फोथायबाय नोंगौ सोरगोनि लामाखौ बियो मोनबाय नोंगौ गोजोननायखौ बियो मोनबाय आरो बिनियाव गोथाङा दङ। बेनिखायनो अनजाग्रा खृष्टान बिदा फंबायफोर बे जिसु ख्रिस्टआ गावनो बुंबाय आंनो लामा बे लामाया जाबाय सोरगोआव थांनाय लामा। नाथाय जिसु ख्रिस्टआ सोरगोनिल' लामा नङा बियो जोंनि संसाराव थांनानै थासान्दि मानसि हिसाबै थांनानै थानायावहाय जोंनो गोबां राहा लामा बे जाबाय बेबस्थाफोर नांगौ। बे जाबाय थांनानै थानायावहाय थांनानै थानायनि राहाफोर नांगौ। बे थांनानै थानायनि राहा एबा लामायाबो ख्रिस्ट' जिसुआनो। मानोना शास्त्रआ खोथायो इसोरनियाव गोबां धोन दङ। बे इसोरनि सोरगोआव थानाय गोबां धोननिफ्राय बे धोनखौ जिसु ख्रिस्टखौ फोथायनायनि गेजेरजों बिफा इसोरनिफ्राय जोङो मोननो हायो। बेजों जों बेखौनो बुंनो हायो जे जोंनि थांनानै थानायावबो बे जिसु ख्रिस्टआ एबा आफा इसोरानो जोंनि थांनानै थानायनि बेबस्थानि राहा। बेल' नङा जोंनि न'खर डेभेलप खालामनायनिबो लामायाबो बे जिसुआनो। जोंनि गथ' गथायफोरनि डेभेलप खालामनाय एबा फिउचार ग्रेटनेस जाफुंथायनि लामाबो बे जिसुआनो। जोंनि संसाराव थासान्दि गोबां रोखोमनि बायदि रोखोमनि निदानफोर समयसाफोर आंखालफोर सफैयो। बे समयसानिफ्राय निदाननिफ्राय आंखालनिफ्राय खारग'नाय लामायाबो बे जिसुआनो। जेब्ला जोङो अल्ड टेस्टामेन्टआव नायो एलिसानि सासे लेङा थैनानै थांबाय। बियो गोबां दाहार जालांदों। जेब्ला दाहार खालामनानै बियो थैनानै थांबाय बिनि हिन्जावा गथ' सानैखौ लानानै हालाय हाफाय जादों। मयनिफ्राय मोननानै दाहारखौ सुखायबावनो आगोर गोमादों। नाथाय जेब्ला बियो एलिसानि परामर्श बादि इसोरनियाव भरसा खालामनानै बिनि बोसोनखौ मानिदों अब्ला बियो गोबांथार दिंग्रि गोबां थाव बेबादि मोननो हादों। बे थावखौ फाननानैनो बि रान्दिया गासै दाहारखौ सुख'दों आरो बिनि थांनानै थानाय राहायाबो बे थावखौ फाननायनि गेजेरजों बे थांनानै थानो हादों। बेल' नङा गोबां बेबादिनो उदाहरनफोर दं। गमामायैनो जोंनि इसोरा जिसु ख्रिस्टआ जोंनि गासै निदानफोरनिफ्राय बेमार आजारनिफ्राय आंखालनिफ्राय गेदेर प्रब्लेमफोरनिफ्राय खारग'नायनि लामायाबो बे ख्रिस्ट' जिसुआनो। जाय मानसिया फोरबोखौ आंनि बासायगिरि होननानै आजावगोन बेबादि फोथायग्रा साफ्रोमबो जिबनावहाय बे लामाखौ मोननो हागोन। थांनानै थानायनि लामा बेमार आजारनिफ्राय खारग'नायनि लामा
बेबादि उथ्रिख' हायै गेदेर प्रब्लेमनिफ्राय खारग'नो हानाय लामाया जिसु ख्रिस्ट'आनो। बेनिखायनो फै अनजाग्रा ख्रिस्ट' लोगोफोर, जोङो जोंनि निदाननि समाव, जोङो जोंनि आंखालनि समाव, जोङो जोंनि गेदेरथार जेंना नुजानायनि समाव, जोङो जोंनि बुद्धिजों, जोंनि गियानजों, जोंनि हानायमानिजों जों सेस्था खालामालाबानो जोङो जिसु ख्रिस्ट'नियाव गेदेरथार भरसा खालामनानै बिनि बोसोनखौ फालिनानै बिनि आथें गुदियाव गंग्लायनानै जेब्ला जोङो फोरबोआनो आंनि गासैनिबो लामा, जोङो बे फोथायनायखौ लानानै फोरबोनियाव भरसा खालामगोन, अब्ला जों गेदेरथार आंखालनिफ्राय उदां जागोन। समयसानिफ्राय फोरबोआ जोंखौ उदां खालामगोन। किसिम किसिमनि प्रब्लेमफोरनिफ्राय, राहा गोथेनायनिफ्राय फोरबोआ जोंनो लामा दिन्थिगोन। मानोना जिसुआ बुंबाय, आंनो लामा आरो नंगौ एबा सैथोआ। गोबां धोरोम गुरुफोर थैना थांबाय, नाथाय सैथोथानि थाखाय मोनसेबो बोसोन होलांनो हायाखै। दिनै जोंनि इन्डियाआवहाय गोबां धोरोम गुरुफोर जायफोरा गावखौ बाबा होननानै लादों आरो हाजार हाजार मानसिफ्रा बे बाबाखौहाय भगवाननि अबतार होननानै फोथायदों, खोनासंदों। नाथाय आङो खोनाबाय थादों, नुबाय थादों, जानो हागौ नोंथांमोनाबो खोनादों, नुदों, इउटुबफ्राव, ससियेल मेडियाफ्राव जेब्ला धोरोमनि बोसोनफोर फोसावदों, बे समाव बे बाबाफ्रा, धोरोम गुरुफ्रा मा बुंदों नोंथांमोना गोसोखांलाय। बिसोर माबादि गावनि फल'वार्सफोरखौ, गावखौ फोथायग्रा मानसिफोरखौ मा बोसोन होदों। जेसेबां भारतआव ख्रिस्टानफोर दं, मुस्लिमफोर दं, बिसोरखौ होखारनांगौ, बिसोरखौ बुथारनांगौ, बिसोरखौ जेलाव सोनांगौ, बिसोरखौ हाराहास्ति खालामनानैहाय बे भारतनिफ्राय जों उदां खालामनांगौ। बेयो जोंनि जानांगौ। अनजाग्रा ख्रिस्ट' लोगोफोर, बेखौ आं बानायनानै बुङाखै। नोंथांमोना इउटुबाव नाय, जायफ्रा गावखौ बाबा होननानै बुंनानै लायो, बिसोरो गावखौ फोथायग्रा फल'वार्सफोरखौहाय, ख्रिस्टान मानसिफोरखौहाय बुथारनो, ख्रिस्टान मानसिफोरखौहाय होखारनो, ख्रिस्टान मानसिफोरखौहाय जेलाव जोबनो थाखाय बोसोन होदों। बियो धोरोम गुरु जानानै माब्रै बेबादि बुथारनो, माब्रै इनाय मावनो, माब्रै जेलाव जोबनो थाखाय बेबादि बोसोन होनो हाखो? बियो माब्रै इसोरनि अबतार जानो हागौ? हाथारा। बिनि आखलफ्रानो फोरोङो। बेनिखायनो अनजाग्रा आंगो लोगोफोर, जायफ्रा आंनि दिनैनि बे सारमनखौ खोनासंदों, आं नोंथांमोनखौ गुबुन धोरोमनि एगेन्स्टआव बुंनो थाखाय हास्थायाखै। नाथाय नोंथांमोना ससियेल मेडियायाव, इउटुबफ्राव नाय, बे खोथाया सैथो। खुलायै ख्रिस्टानफोरखौ बुथारनो थिननाय, जेलाव सोबनो थिननाय, होखारनो थिननाय, गिजा बुफायनो थिननायखौहाय जनसाधारना बुङाखै, बाबाफ्रासो, धोरोम गुरुफ्रासो थिनदों। मानो? खारना मा? मानोना जिसुआ बुंबाय, नंगौ आरो सैथोआ आंल'। रावबो बाबानियाव, रावबो धोरोम गुरुनियाव बे सैथो आरो नंगौआ गैया। सैथोनि मालिकआ जिसु। बिनिखायनो गोबां धोरोम गुरुफ्रा गावखौ इसोरनि अबतार एबा भगबाननि दोनहरजानाय होननानैहाय सैथो बाथ्रा बुंनो हायाखै, सैथोजों थाबायनो हायाखै। हिंसा, बुथारनाय, होखारनाय, नासयनाय रावफ्रा बिसोरनिफ्राय गदों। नाथाय जिसु ख्रिस्ट'आ माब्लाबाबो हिंसा खालामनो थिनाखै। मानोना सैथोनि मालिकआ, नंगौनि मालिकआ जिसु ख्रिस्ट'। आरो जोबथानायाव बुंदों, आंनो गोथाङा। बे जाबाय बेनि ओंथिया बयबो बुजिनाय रावजों बुङोब्ला, जिउनि मालिकआ जिसु ख्रिस्ट'आनो। जेब्ला जों बे बाथ्राखौहाय बुजिनो थाखाय हास्थायो, अब्ला जोङो बिनि
बोसोरथाम जेब्ला गाहाम रादाब फोसावदों बे समाव जिसु ख्रीष्टआ मा मा मावदों बेफोरखौ जों जेब्ला एनालाइज खालामो नायो अब्ला जों मोजाङै बुजिनो हायो। जेब्ला बियो गोथां दं समाव 3.5 बोसोर गाहाम रादाब फोसावदों। बे गाहाम रादाब फोसावनाय समाव जेब्लानो गावनि मोखाङाव थैनायखौ नुदों बियो जिसु ख्रीष्टआ फोथांदों। जेब्लानो गावनि मोखाङाव बेमार आजारा फैदों लाबोदों बेमार आजारखौ सोखादों। जेब्लानो गावनि खाथियाव जोनोमनिफ्राय बबा मानसिखौ लाबोदों जिसुआ रायनो थाखाय बिनि खुगाखौ खेवदों। जेब्लानो जोनोमनिफ्राय खाना मानसिखौ गावनियाव लाबोदों जिसु ख्रीष्टआ बिनो गोदान मेगन होदों। जेब्लानो थाबायनो रोङै जोनोमनिफ्राय लेंग्रा खंगा मानसि गावनियाव लाबोदों जिसु ख्रीष्टआ बेखौ थाबायहोदों। थिग बेबादिनो जिसु ख्रीष्टआ गावनि बे गाहाम रादाब फोसावनाय समाव 3 मानसिखौ थैनायखौ बियो लोगो मोनदों। नायेनाव थानाय रान्दिनि फिसाज्ला बियो गाहाम रादाब फोसावनो बे हादरनिफ्राय बै हादर बे जायगानिफ्राय बै जायगा थाबायबायनायाव सानसेखालि रान्दिनि फिसाज्ला थैबाय। बेखौ फबनो थाखाय समाजा रायजो राजाया जाथि खुरमाफ्रा बैसाङाव थामथिम खालामबाय। जिसुआ नुदों बेयाव गाबफ्रुनाय जादों। बियो थांनानै सोंदों मा जादों? अब्ला रान्दि बिमाया खोथादों आंनि सासेल' फिसाया बियो थैबाय होननानै। अब्ला जिसु ख्रीष्टआ बुंदों बियो थैयाखै उन्दुलांदोंसो। बे बाथ्राया नर्मालि खोनानायाव जायफ्रा जिसुनि सोमोन्दै मिथिया बिसोरनि थाखाय मिनिथावथाव। नाथाय बियो मिनिथाव बाथ्रा नङा। बियो सोमोनांथाव आमेजिं सोमोनांथावसो। जिसु ख्रीष्टआ बुंबाय जोहोलावखौ जोहोलाव नोङो उन्दुनायनिफ्राय सिखार। जेरै बुंदों थैनो लांखानाय फबनो थामथिम खालामनाय बैसाङाव थिखांजानाय जोहोलावा बेबादिनो बैसांनिफ्राय सिखारदों। सोमोनांथाव बियो माब्रै जाखो? बेखौ माब्रै खालामनो हाखो? मानोना जिसु ख्रीष्टआ बुंबाय आंनो गोथाङा। बे जाबाय जिउनि मालिकआ जिसुआनो। बियो गोथांनि मालिकखायसो बियो गोथैखौहाय फोथांनो हादों। बेबादिनो जों बयबो मिथिगौ ख्रीष्टान बिदा फंबायफ्रा थाबिथानि सोमोन्दै। बियो मावरिया दुखिया गोरिब मानसिफोरनो जि दानानै हेफाजाब होग्रा सासे ओरैबायदि मोजां लाइमोनमोन, धोरोमिया मानसिमोन। नाथाय सानसेखालि संसारनि नेम बादि लोमजानाय साजानायजों बारा जानानै बियो थैलांबाय। गोबां मानसिफ्रा बेयाव जमा जादों गाबख्रावदों। जिसुआ बिनि सेरजों फैनायाव मा जाखो बे बाथ्राखौ सोंनायाव गोबां मानसिफ्रा अजद थिखांदों। बे जाबाय फोरमायदों बे गथ'आ आंनो गाननो गैयि समाव आंनो बेबादि गाननो सि हरदोंमोन, आंनो बेबादि हेफाजाब होदोंमोन। गोबांथार बिनि मावनायफोरखौ जिसुनो खोथादों। अब्ला जिसु ख्रीष्टआ अनखांनानै बे थाबिथाखौहाय गोथां जिउ होफिनदों। थैखानाय मानसियानो हाजार हाजार मानसिफोरनि गेजेराव बे जाथाया जादों। सोमोनांथाव बियो बेबादि थैनाय मानसिखौहाय फोथांनाया। जिसु ख्रीष्टआ गावनो गोथांनि बिगोमा नङामोनब्ला, जिउनि मालिक नङामोनब्ला बियो माब्लाबाबो बे खामानिखौ मावनो हानाय नङामोन। आरो थामथियाव जाबाय लाजार। लाजारा सानब्रैसोमोन। आं खनले खनले आंनि HP मेसेन्जार इउटुबाव लाजारनि बाथ्राखौ बुंदों। आं दिनैबो आरो गोसोखांबावदों सानब्रै जानाय लाजारखौ। मानसिफ्रा थैयाखै होननायाव गोबां मानसिफ्रा मिनिदों जिसुखौ। सानब्रै जाबाय। मानो मिनिदों? खारन बेयाव फबनो मोननाय मानसिफोर दङ। उसुं खाथिनि मानसिफोर थैनानै बिखौहाय हाखराव फबनाय मानसिफोर दङ। बिसोरो मिथिगौ बियो सानब्रै जाबाय। बिनिखायनो जिसुनि बुंनायखौ लानानै बिसोरो सिरि सिरि मिनिदों। माब्रै जाथावगौ बेलाय? मा खोथा बुंखो बेलाय? सानब्रै जाबाय थैनानै। नाथाय लाजारखौ जिसुआ गाबज्रिदों हाखर मोखाङाव थांनानै। लाजारखौ फबनाय हाखरा अन्थाइजों होथेजानाय
दुवारा गेवनानै लाजारा गोथां महर लानानै बाहेरायाव ओंखारबोदों। सोमोनांथाव। बे माब्रै जाखो? बेबादि खामानिखौ रावबो मावनो हायाखै, नाथाय जिसुआ मावनानै दिन्थिदों। सानब्रै फबजानायनि उनावहाय बियो फोथांफिननाय। जोबथानायाव शास्त्रआव लिरखा जानाय बादि बियो थैनो गोनां दं, नाबिफोरजों बुंजाखानाय बादि जुदायारिफोरजों हमजाबाय, बुजाबाय, क्रुसाव होजाबाय, बुथारजानानै बियो फबजाबाय। बिनिफ्राय बियो आरोबाव सानथामाव सिखारफिनबाय। बियो गोथांनि बिगोमा नङामोनब्ला, बियो सिखारफिनामोनब्ला जों फोथायनाय नङामोन। नाथाय जिसु ख्रिस्ट'आ गोथांनि बिगोमाखाय थैनाय मानसिखौबो फोथांदों, थैनायनि उनाव आरो गावबो सिखांदों। मानोना जिसुआ बुंबाय, आंनो गोथाङा। आरो बियो मोनसे सोमोनांथाव जोंनो फोथायारिफोरनो जबान होलांबावदों। जायहा आंखौ फोथायगोन बियो थैब्लाबो गोथाङै थागोन। बेनि ओंथिया जाहैबाय, जायफ्रा दिनै बुहुममानियावनो हाजार हाजार हारिफ्रा, बुहुमाव खामिनाय मानसिफ्रा जिसु ख्रिस्ट'खौ इसोरनि थिनहरजानाय ख्रिस्ट' जिसु, बियो जोंनि पाप उधारनि लागै संसाराव फैनानै बुजाबाय, क्रुसाव होजाबाय, बुथारनानै फबजाबाय, सानथामाव सिखारफिनबाय। आंनि पापनि थाखाय बियो बे गासैबो सैनायखौ आजावबाय, फोथायनानै सिखार खालामगोन। बे मानसिफ्रा थैनानै थांब्लाबो जिसु ख्रिस्ट'आ जबान होदों, बे थैनाय मानसिफ्रा सानसे सिखांफिनजोबगोन आरो जिसुखौ लोगो लागोन। जों थैब्लाबो जों गोथां होननायनि ओंथिया बेनो, जों सानसे थांखांफिनगोन। आरो जायफ्रा जिसुखौ फोथायालाबानो थैलांगोन, जिसुनि सोमोन्दै मिथिनाय नङा, आजावनाय नङा, बे मानसिफ्रा जों फोथायारिजों समान सिखारफिननो मोननाय नङा। बिसोरो उननि नैथियावसो सिखांगोन। उननि नैथि बाराव सिखांफिननाय सुबुंफोरा बिसोरो पाप मावनायनि लागै, बिसारनि लागै सिखारफिनगोन। आरो जेसेबां इनाय मावदोंमोन, बे इनाय मावनायनि बिसार खालामनायनि उनाव बिसोर गासैबो जायखौ बयबो बुहुमाव थानाय मानसिफ्रा मिथिगौ, नोरोग होननानैहाय, बे नोरोग रायजोआव थांगोन। आरो गोथारफ्रा, जायफ्रा फोथायदों, थैब्लाबो बिसोर गोथाङै थागोन। जिसु ख्रिस्ट'आ जि जबान होदों, जोङो थैगोन, सिखारफिनगोन, आरोबाव जों थैनायनि अनलिया। बेनो जिसुनि जबान होनाय। अनजाग्रा खृष्टान बिदा फंबायफोर, जायफ्रा आंनि बे सारमन जिसु ख्रिस्ट'नि बुंनाय रावखौ लानानै रायथिनायखौ खोनासंदों, आं नोंथांमोनखौ थुलुंगा होदों। जिसुआल' सोरगोआव थांनाय लामा, सैथो नंगौआ जिसुल'। रावबो बुहुमाव फैनाय धोरोम गुरुफ्रा, जायफ्रा अबतार होननानै मुं लाफैदों, बे मानसिफ्रा सैथो नंगौखौ मोननो हायाखै, सोरगोनि लामाखौ खोथानो हायाखै। आरो गोथांनि बिगोमा सोर बेखौबो मिथिनो हायाखै। एकमात्र जिसुआल' गोथांनि बिगोमा। बे गोथां जिउनि मालिक जिसु ख्रिस्ट'आ बुंदों संसाराव दं समाव, जायहा मोदोमखौल' बुथारनो हायो, जिउखौ बुथारनो हाया, नोंसोरो बेखौ दागि। जायहा मोदोम आरो जिउखौबो बुथारनो हायो, बे मोननैखौबो बुथारनो हाग्राखौसो गि। बिनिखायनो दिनै गोबां जायफ्रा बे बाथ्राखौ मिथिगौ, गमामायैनो जिसु ख्रिस्ट'खौ उइथ हार्ट एन्ड सल, गोसो मोदोम जिउजों फोथायदों। बिनिफ्राय फोरबुनि बे बोसोनखौ, फोरबुआ जे जोबनो गैयै गोथां जिउ होनो हाग्रा जिउनि मालिक, बियो सोरगोआव थांग्रा लामा, बियो सैथो नंगौ, बे बाथ्राखौ खोथानो, मिथियै मानसिफोरनो खोथानो थाखाय जायानाखि गावनि जिउखौ बावसोमबाय, बे जाबाय सेक्रिफाइस खालामबाय। दिनै बिथांमोना मानो जेलाव जोबनायखौ गियाखै? मानो बुथार जानायखौ गियाखै? मानो निन्दि जानाय, होसोजानायखौ गियाखै? भारतआव गोबां पास्टरफोर बुथार जाबाय,
फोथायारिफोर बुथार जाबाय, जेलाव जोबजाबाय, गिर्जा सिफायगासिनो दङ। नाथाय इसोरनि लेंफोरा मानो गिया? मानो थैनायखौ आजावखो? मानोना जिसु ख्रिस्टनि फोरोंनाया बेनो, जायहा बे मोदोमखौ सिथारनो हायो, नाथाय बे मोदोमनि सिङाव थानाय जिउमा, आत्मा, गोथां जिउखौ सिथारनो हाया, बे मानसिफोरखौ दागि। जोंनि बे देहाया थैखागोन अनजाग्रा ख्रिस्ट लोगोफोर। बेराम आजार जानानै थैगोन। बेराम आजार जायालाबो नोंनि बयसा जेब्ला सफैगोन, भेलिडिटि जोबगोन, अब्ला थैखागोन। थैब्लाबो जिसु ख्रिस्टआ जोङो जबान होबाय, जायहा आंखौ फोथायो बे थैब्लाबो गोथां। बिनिखायनो बुथारब्लाबो जों गोथां, जेलाव जोबजालाबो गोथां, होसोजालाबो गोथां। बे बाथ्राखौ मिथिनाय इसोरनि लेंफ्रा दिनै थैनायखौ गियाखै। मानोना गियाखै? मानोना बुहुमनि बांसिन मानसियानो दिनैसिमबो जिसु ख्रिस्ट'आ सोरगोआव थांनाय लामा, जोबनो गैयै गोथां जिउखौ होग्रा मालिक आरो सान्थिनि गोजोननायनि मालिक, बेखौ मिथियाखै। गोबां मानसिफोर नागिरदों गोजोननायखौ बहा मोननो थाङियाव दिनै सुइसाइड खालामनो गोनां जादों। जोबनो गैयै गोथां जिउनि लामाखौ मिथियाखै, सोरगोआव थांनायखौ मिथियाखै। बिनिखायनो बे बाथ्राखौ मिथिहोनो थाखाय जों फोथायारिफोरनो इसोरा जोंनो गिदिरथार दायथ' होदों। सोरगोआव थांनायनि सिगां नोंसोरो थां बुहुमानियाव खोथाहै, आरो नोंसोरो खोथायै बिसोरखौ आंनि सेलाफोर खालाम। जायफ्रा बे बाथ्राखौ जिउजों मिथिदों, जायफ्रा गमामायैनो इसोरनि बोसोनखौ फालिदों, बे मानसिफ्रा थैनायखौबो गियाखै, होसोजानायखौ गियाखै, जेलाव जोबनायखौ गियाखै। मानोना सैथोखौ खोथानो थाखाय, नंगौ लामाखौ फोरोंनो थाखाय जिसुआ जोंनो दायथ' होलांबाय। गोबां नागिरदों दिनै गोजोननाय, गोबां नागिरदों दिनैहाय जोबनो गैयै गोथां जिउ, सोरगोआव थांनाय लामाखौ, नाथाय मिथियाखै। मिथियोला बेस्राफोर बिसोरबो जोंबादि फोथायगोन। बिनिखायनो जोंबादि फोथायथों, जोबनो गैयै गोथां जिउखौ मोनथों। बिनिखायनो अनजाग्रा ख्रिस्ट लोगोफोर, जेसेबां दिनै आंनि बे सारमनखौ, गाहाम रादाबखौ खोनासंदों, नोंथांखौ थुलुंगा होदों। नोंथाङा थांनाङा, थांनानै गावनि खुगाजों बुंहैनाङा। फोरबुआ जोंनो रोखोम रोखोमनि खायदा बुद्धि लामाफोर होलांदों, गावनि गाहाम रादाबखौ साखि होनो। सोरबाया साख्रि मावो, आंबो सासे फोरोंगिरिसो, आं साख्रि मावो। नाथाय आं इउटुबनि गेजेरजों फोरबुनि हाबाखौ मावनो थाखाय आं आवगायगासिनो दं आरो मावगासिनो दं। सोरबा हालुवा, फोरबुआ नोंखौ हाल एवनायखौ नागारनानै गाहाम रादाब फोसावनो थाखाय थिनहराखै। सोरबा बिजनेस खालामदों, बे बिजनेस खालामनाय मानसिखौ नोंनि बिजनेसा दोनथ', आंनि गाहाम रादाब फोसावनांगौ, फोरबुआ थिनाखै। जाय जेरैबादि अबस्थायाव दं, बे अबस्थायाव थानानै बे जिसु ख्रिस्ट'खौ आंनि नंगौ बोखांग्रा जिउनि बासायगिरि फोथायनायजों लोगोसे, जोङो जोंनि मावनानै मोनजानाय, जोङो जोंनि साख्रि मावनानै मोननाय, जोङो बिजनेस खालामनानै मोननायनिफ्रायनो इसोरा 10% फानसे 10% जोंनिफ्राय बिदों, जायखौनाखि 10 टाइड, 10% फानसे 1/10 दशम भाग किसिम किसिमनि मानसिफ्रा बुङो। बेनो जाबाय इसोरनि भाग। इसोरा बेखौ बिनायनि खारना जाहैबाय, गोबां मानसिफ्रा सेक्रिफाइस खालामनाय दङ। आं थांनाङा, आं सासे फोरोंगिरि। नाथाय थांग्रा दं, बे थांग्राखौ थिनहरनो थाखायहाय आंनि फोरोंनायजों आङो 60,000 सामथिं मोनो। फोरबुआ 6,000 10% हिसाबै आंनिफ्राय बेखौ
बोसोन होदों। बिनिखायनो आं 6,000 इसोरनो होयो। नोंथाङा बिजनेस खालामनानै मोननाय जि इनकाम जायो 10% फोरबुआ बिदों। नोंथाङा हालुवा आबाद मावनानै जा मोनदों 10% इसोरा नोंथांनिफ्राय बिदों, बेखौ हो। बे होनायनि गेजेरजों गोबां थांग्राफोर दङ, जेल जानो राजि जानाय मानसिफोर दं, बुथार जानो राजि जानाय मानसिफोर दङ, होसोजानो राजि जानाय मानसिफोर दं। बिसोरो मानो एसे गिदिर रिक्स लाखो? मानोना बिसोर जोबनो गैयै गोथां जिउआ बिसिनि जिबनाव दंखाय। जिसु ख्रिस्ट'आ बे जोबनो गैयै गोथां जिउ मोननाय मानसिफोरनिफ्रायनो बे खामानिखौ मावनो बोसोन होनायखाय दिनै गोबां मानसिफ्रा सेक्रिफाइस बावसोमदों, थैनायखौ गियाखै। बेनिखायनो आं दिनै बे सारमननि गेजेरजों खृष्टान बिदा फंबायफोरखौहाय थुलुंगा होदों। नोंथाङा थांनाङा, नोंथांनि मोननायनिफ्राय 10% बे जाबाय 10 टाइडखौ नोङो इसोरनि बाख्रियाव लाबो। इसोरनि बाख्रियाव आवथायग्रा, जोथोन लाग्रा मानसिफ्रा बेखौहाय फिल्डनि थाखाय बाहायगोन, फोरबुनि मिनिस्ट्रिनि थाखाय बाहायगोन। बेनिखायनो आङो बेयावनो बुंनानै दोनथ'नो थाखाय हास्थायदों। स्पेसियेलि जायफ्रा सोरगोआव थांनो थामथिम जानाय मानसिफोर, जिसुखौ फोथायग्रा मानसिफोर, फोथायनायजोंल' नङा, जोङो फोरबुआ फोथायनायखौल' बियाखै, फोथायनायजों लोगोसे जोंखौ मावनानै दिन्थिनो थाखाय फोथायनायखौहाय प्रेक्टिकेलजोंहाय आवगायनो थाखाय शास्त्रआ जोंखौ बोसोन होदों। बेनिखायनो शास्त्रआव जेरै बोसोन होदों, सोरगोआव थांनाय लामा जिसु, जोबनो गैयै सान्थिनि बिगोमाया जिसु, आरो गोथां जिउ आरो जिउनि बिगोमा जिसु, बेखौ आंल' मोनला जाया। बुहुममानियाव थानाय बयबो सुबुं माहारियानो बे जोबनो गैयै गोथां जिउ आरो सोरगोखौ मोनथों, बे जाबाय इसोरनि इस्सा। बेनिखायनो बे इसोरनि इस्साखौ जोङो फै गोसो गुदुङै आजावनि, जोङो आखाइ फोलावनानै जोङो थिनहरनि, जाहाथे बुहुमाव थानाय बयबो सोरगो रायजोआव थांनो हायो। जोंनि थांखिया इसोरनि बोसोन बादि, जिसुआ बुंदों नोंसोरो होफायै बादि, जोबनो गैयै गोथां जिउखौ मोननाय बादि जोङो गाहाम रादाबखौ फोसावनांगौ, जाहाथे बिथांमोना खोनानानै जोबनो गैयै गोथां जिउखौ जों मोननो हायो, जाहाथे बिथांमोननि जिउआ होफाया एबा आद्रि जाया। बेनिखायनो जिसुआल' सोरगोआव थांनाय लामा, जिसुआल' सान्थिनि राजा, सान्थि राजा नामा जायखौ बुंदों, जिसुआल' जिउनि बिगोमा। गोबां मानसिफोर आंनो इसोरनिफ्राय थिनहरजानाय, भगबाननिफ्राय थिनहरजानाय अबतारा थैबाय, नाथाय बियो गोथांनि मालिक नङिखाय, बि जों बादि नर्माल मानसिखाय थैबाय, सेवबाय, सिखारफिननो हायाखै। जिसुआ सेवाखै, जिसुआ सिखांफिनदों। गालिल नोगोराव 5,000 मानसिफोर ज' थानायनिफ्राय जिसुआ उरायखोलांदों। जेरै उरायखोलांबाय आं बेबादिनो फैगोन होननानै जिसु ख्रिस्ट'आ बुंदों। बिनिखायनो बिनि फैनायाव जाहाथे प्रिथिबिनि मानसियाबो थांफानो हायो, खोथानांगौआ जोंनि दायथ'। खृष्टान बिदा फंबायफोर, खोनासंग्रा साफ्रोमखौबो इसोरा थुलुंगानाय होथोंसै, आरो बे फोरबोनि मिनिस्ट्रियाव भाग लानो हाथोंसै। संसारनि गोमानाय आत्माफ्रा बयबो बासायजाथोंसै। गेदेरथार बेबादि थुलुंगानायजों आं खृष्टान बिदा फंबायफोरनो बे सुंद' सारमनखौ होनानै आं बेयावनो दोनथ'बाय। जोबनायाव खनसेबाव जिसु ख्रिस्ट'नि मुङाव गोजोननाय सान्थिखौ जासिबावनानै बेयावनो दोननाय जाबाय। आमेन।